खुलुमबाय बेनोबो फुंनि हामलायनाय बावनानै आं कमलाकान्त बसुमतारी बड'लेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिअ आं दिनै आसामनिफ्राय सेबखांजानाय गिबि सारिनि रादाब बिलाइफोरनि गाहाय रादाबफोरखौ फरायनानै खोनासंनो थाखाय आं नुजाथिदों। गिबियावनो लाबाय आं सानसेयारि बड'लेण्ड इंखं। बेहाय रादाबा दङ। गिबि रादाबा जे प्रमद बड'आ फरेस्ट स्कुल आरो क्लाइमेट चेन्ज रिसार्च सेन्टारनि अन्थाइ खुन्थिया गायसंदों। बेयो सापागुरि रौमारियाव सापागुरि सारिलिनिफ्राय साहा थांनाय हाग्रामा ब्रिजजों थांनाय बेहाय रौमारि होननाय दङ। बे रौमारियाव बेखौ गायसनदों। जोबोर मोजां बियो। बे खोनानानै मोजां मोनदों। फरेस्ट स्कुल आरो क्लाइमेट चेन्जनि रिसार्च सेन्टार। बेनि उनाव फैबाय हाग्रामाया गायसनलांनाय क'क्राझार आयेन फरायसालिमाखौ प्रमद बड'आ बेखेवदों। मैया बेखेवबाय। मोजां। बेनिफ्राय प्रमद बड'आ कारिगावआव दैमालु इक' पार्कनि लाइखुन्थिया गायसंदों। अन्थाइ खाम्फा गायसनदों। बेनिफ्राय आसामाव गोदानै 689 सुबुंनि देहायाव कर'ना पजिटिभ, सा 7 जिउ खहा। बेखायनो जोङो सांग्रां जानांगौ। मास्क गाननायखौ गारनाङा। माने गोदानै जि बारायफिनदों बेयो थामथि दोहौनिबो जानो हागौ आरो थैनायाबो बांसिन जाबाय 7। जों बेखायनो सांग्रां जानांगौ। बयबो मास्क गाननांगौ। प्रट'कलखौ SOPखौ मानिनानै सोलिनांगौ। बेनिफ्राय खानामाख्रा दै दानगार हरनाया बायफ्लंफिनबाय। दाबसेथिंजाय बे दै दानफ्लायदोंमोन नाथाय बे बायफिनबाय। दा बेखायनो चिरांनि आफां ओनसोलाव दैबानानि हालोद जादों। बेनिफ्राय निकासि जौमा फरायसालियाव प्रि रिक्रुटमेन्ट फोरोंथाय बादा बेखेवदों। निकासि जौमा फरायसालियाव प्रि रिक्रुटमेन्ट थाने सान्थ्रिफोरनि बा जायखिजाया बे मिलिटारि पारामिलिटारि बिसोरनि थिसननायनि जे रिक्रुटमेन्ट ट्रेनिं बेखौ बेखेवदों। बे जोंनि बिजनियाव जालांजोब्बायानो होनजासै। बेनिफ्राय BTCआव खान्थि बादियै फ्ल'र टेस्ट जाफिननांगौ होननानै BPF दोलोनि दाबि। आयेन बादियै नेम बादियै सोलिबोनाय नेम बादियै दा फ्ल'र टेस्टनि खाबु होनांगौ। बेनिफ्राय काबुलाव लिटारसे दैनि बेसेना 3,000 रां। दै मोननो थांला। जानाय लोंनाय मोननो थांला। जानायखौ मोनाबाबोथ' दैखौ लोंनांबाय। दा बे ओरैबादि गाज्रि हालोद जे 3,000 रां लिटारसे दैनि दामा। बयबो खाबु लादों बोरैहाय बेसादफोरनि मुंखौ बेसेनखौ बारायनो हायो। बे बिजनि पानबारि PWD लामानि हालोदा जोबोद गाज्रि। गोबानो ओंखारलायो। बे लामाया दा बायग्लिजोब्बाय। सेन्ट ग्रेभेल गारनानै होयोब्ला दान्दिसे सम सोलिनो हागौमोन। दानसे दाननैया। दा बेखौ जायगानि दैदेनगिरिफोरा बा जायफोर हान्जाया रायजो खुंनानै दं, सोरखार खुंनानै दङ, बिसोरो गोसो होबानो जायो। हुआ थामथि दोहौ कर'ना भाइरासनि थाखाय सांग्रां जानो खावलायदों। वर्ल्ड हेल्थ अर्गेनाइजेशना बयखौबो कर'नानि थामथि दोहौनि थाखाय सांग्रां जानो थिनदों। बेनिफ्राय जाबाय मा? अक्ट'बरनिफ्राय उन्दैसाफोरनो जिकभ-D भेक्सिन होगोन। उन्दैफोरनोबो भेक्सिन होगोन बे अक्ट'बर दाननिफ्राय। सेप्तेम्बर दानसे दंबावो गेजेराव। दा बयबो भेक्सिन लानाया गाहाम। बेनिफ्राय मोनसे रादाबा जाबाय एसिएस शयबुर रहमाननि दालानफोराव जब्द गोबां हिरा सना। बेसेबां जे खांखुरै रयनाजों हनाय बादि माइ हनाय बादि बेयो थाखा फैसा सना रुफा हरदोंमोन एसे समनि गेजेरावनो। बे मानसिखौ जोंनि आसामनि गिबि मन्थ्रि
हिमंत बिश्व शर्मानि जि तदारक कमिटि बेयो हमदों दा जायगा जायगा बेहा जौसेनिबो बांसिन जायगायाव हा हु दङ गुवाहाटीयावनो बेसेबा जायगायाव न' बां दङ कयाकुसियाव गावनि जोनोम जायगायावबो न' बां दङ दखान पहार दङ कौटि कौटि थाखा बेहा इनकाम जायो दा बे मानसिखौ हमबाय बिनि मोनसे अजदा जाबाय मा बिनि सायाव जे बियो जेसेबां दरमाहा मोनो बा जेसेबां खामायो बिनि 95% बांसिन जायो बे माब्रैहाय जायो बे बिनिफ्राय दुखुनांथाव मोनसे रादाब बे मरिधल कलेजनि फरायसुलि बियो दाखालि सासे दुथां सेंग्राजों दानजादों आरो साननि उनाव हस्पिटालाव थैबाय बे आरो बे मोनसेया जाबाय सासे आइजोनिफ्राय 7 लाख रां लुथिनानै लांदों आरो मोनसेया गुबुन हादोरफोरनि रुजुनायाव थानाय भारतआ बयनिख्रुइबो बेसेन खमसिन हादोर बेखौबा सोर बुंखो नोंथांमोना रादाब बिलाइखौ फरायनानै बुथुमनानै फरायदो मिथिगोन आरो बेनिफ्राय जों खेलानि रादाबाव थांदिनि बिजनीआव फेरेंगा क्लाबा हादोरारि गेलेमु सान खुंनो लादों फेरेंगा होननाय मोनसे क्लाब दङ मैखोमै फुटबल भलिबलबो बे क्लाबा हादोरारि गेलेमु सान खुंनो लादों आरो बेनिफ्राय जापाना ग्रुप स्टेजनि जोबथा मेचखौ पोलेन्डनि आखायाव 0-1 गलजों जेननांदोंमोनब्लाबो वर्ल्ड कपनि प्रि क्वार्टर फाइनालसिम जायगा आवग्रिनो हादों जुदिव जेनदोंमोन अब्लाबो माखासे क्राइटेरिया गोरोबनायाव बियो माबासिम थांबाय प्रि क्वार्टर फाइनालसिम सौहैनो हाबाय आरो बेनिफ्राय मोनसे रादाब दङ सेफ ट्रिज प्लेन ट्रिज खौरां लानानै आसाम दावबायनाय 10 सानाव लिरदांनि 1500 किल'मिटार साइकेल दावबायनाय आसाम मटर साइकेल आरो दा बे मंगलदै भकतपारानि सासे सेंग्रा बियो दंफां गायनो खावलायदों दंफां दाननो माना खालामनानै खावलायदों आरो बे बाइकजों सारा आसामखौ गिदिंनो लादों दाखालि बियो सा 10 सानाव बियो 1500 किल'मिटार दावबायबाय गवालपाराखौ गारनानै धुबुरीनिफ्राय आप टु माबासिम अदालगुरिसिम बिथाङा दावबायखांबाय बेखिनियानो रादाबा मोनसे रादाब दङ आरो 13 बोसोर बैसोनि मौसुमि बर'आ रियेलिटि श' दा डान्स आइकनाव मोसानो सायख'जादों बे मौसुमि बर' नोंथांमोना रादाब बिलाइखौ बुथुमनानै फरायदो जोबोद गोसो दुंगाथाव रादाब नोंथांमोना मोजां मोनगोन जों दा थांदिनि गुबुन गांसे रादाब बिलाइयाव बे जाबाय अग्रदुतआव दङ अग्रदुतआव जे सैबुर रहमानर सम्पत्तिर खनि उद्धार सैबान रहमाननि बै जे एसिएस अफिसार इंखङाव फरायबाय जोङो दा बे सैबुर रहमाननि जि थाखानि फुंखा सम्पत्तिनि फुंखा बेखौ जों मोनबाय बिदि होनदों आरो बबेनिफ्राय इसेबां खामायनाय बिलाय बेनिफ्राय जाबाय मा बिनिनो सैबुर रहमाननि ধৃত রহমানক লৈ তদারকি কখর অভিযান বরপেটার ঔষধৰ পাইকারি প্রতিষ্ঠান কয়াকুছির পেট্রোল ডিপোত তালাচী 2 ভ্রাতৃৰ নামতো আহরণ বিপুল সম্পত্তি শীঘ্ৰেই অভিযোগনামা ইয়াত थाव डिपुबो दङ दखान पाहार दङ आरो माबा माबि दंबावो बेजों
बे थाखा खामायो आरो सम्पथिफोरखौ बियो गावनि बिसि सानैनि मुङाव एनिफ्राय फंबाय सानैनि मुङाव खालामनानै दोनदों जाहाथे हमजाया बेनिफ्राय फैबाय मा हाखकीय गणसंयोग राजनैतिक अर्थनीति बेनिफ्राय सेप्टेम्बरफ्राव उच्चतर माध्यमिक स्नातक स्नातकोत्तर अन्तिम बर्खर श्रेणी 1 सेप्टेम्बरनिफ्राय फाइनाल क्लासफोरनि फोरोंनाया जागोन जेरै क्लास 10 क्लास 12 इनिफ्राय डिग्री थार्ड इयार इनिफ्राय एमए फाइनल इयार बेफोरनि फोरोंनाया सोलिगोन फैगौ 1 सेप्टेम्बरनिफ्राय बेनिफ्राय सरकार गठনৰ তৎপৰতাৰ মাজতে হিংসা কমেও 40 জনৰ মৃত্যু গৃহযুদ্ধৰ আশংকাৰ প্ৰভাৱলৈ 8 আফগান নেতা খৈমান কৰাৰ চেষ্টা তালিবানৰ পৰিস্থিতি জটিলতৰ যদিও আফগানিস্তানাव तालिबाना गासैखौबो मुहिनो हागोन बा सैमान खालामनो हागोन होननानै सानदोंमोन नाथाय बे जायाखै पन्चेर होननाय ओनसोलाव थ' हायाखैयानो बिनि अनगायैबो माखासे दोलोनि बे थिउरिया दोलोनि दैदेनगिरिफोरखौ ग्रुप लिडारफोरखौ सिमान जाहोनो हायाखै आरो मोनसे 40 बिनि थाखाय सा 40 फोरखौ गावथारबाय बेनिफ्राय बिनि माने गिनांगौ जादों मा बेहाय मोनसे सिभिल वार जागोन सिभिल वार बा नखर दावहा बे आरो बेनिफ्राय काबुल बिमान कठत आत्मघाती बिस्फोरण काबुलनि जि बिरखं गाथोन बेहाय सोरबा गावखौनो सिथारनाय खौ गियाहलासिनो बमा होदों बेनिफ्राय पान्डुत नतुन जाहाज मेरामति प्रकल्प स्थापनार बुजाबुजि चुक्ति साक्कर पान्डुआव गोदानै मोनसे जाहाज मेरामति खालामग्रा माबा गायसनगोन आरो बिनि खुन्थिया गायसननाय हाबाफारियाव मिरु मन्त्रि सर्बानन्द सनोवालखौ सावगारियाव आलारि बाथि सावनाय नुदों बेनिफ्राय गवालपारात बृहत परिमाणर सरां चाउल जब्द अहादो बेफोरखायि पलातक गवालपारायाव गोबां बिबांनि सिखाव खावनाय माइरं हमनो मोनदों बे कन्ट्रलनि माइरं आरो जोंनि सिम्पल भाषायाव कन्ट्रलनि माइरं बेनिफ्राय जाय बे फालांगि जों लोब्बा दंमोन बे फालांगिरिया खारखोमादों बेनिफ्राय जाबाय मा खनापुरत कर्मचारी हातुरिर कबत मृत्यु गेरेजर सत्ताधिकारी मा जाखो सासे गेरेजनि मालिकखौ बिनिनो मावथिया हाथरजों देनानै बुथारदों बेनिफ्राय जाबाय केलिफर्निया बुलि हन्डे थ्रिट 2 केलिफर्नियानि जानो हागौ मानसिफोरा गाज्रि मावग्राया बिदि आरोखि कलकाता बिमान घाटत 4258 कोटी टका मूल्य तेजस्क्रिय पदार्थ उद्धार कलकाता बिरखं गाथोनाव 4258 रांनि रेडियोएक्टिव जिनिस बा बेसाद मोननो हादों बेनिफ्राय पर्यटकर बाबे रेलवे भिस्टाडाम सेवा मुकलि बे गुवाहाटीनिफ्राय निउ हाफ्लंसिम खारगोन खिरखियाबो ग्लास उखुमाबो ग्लास बाव जेथिंबो समायनाखौ नायनो हागोन आरो सुरंग सिंजों थांबाबो बेखौ नायनो हागोन बे जाबाय बेनिफ्राय मोनसे रादाब चिरां बङाइगाव बानर भयाबह रूप भुटाननिफ्राय फैनाय दैया जोबोद जालाखार बिलाखार खालामदों चिरां आरो बङाइगामिनि माखासे गामिफोरखौ बेनिफ्राय जाबाय मा गणसुरक्षा पार्टीर পৰা সকলো সম্পৰ্ক সেট কৰিলে অবৰ সুৰক্ষা সমিতি मोनसे मोजां रादाब अबर सुरक्षा समितिया गणसुरक्षा पार्टीनिफ्राय जिएसपि होननानै जे बुङो बेनिफ्राय गासिबो सोमोन्दोखौनो बस'जोब्बाय बे
बिनिफ्राय जाबाय मा रादाब दङ बेहाय আমেরিকার হংকা পরমাণু অস্ত্র লাভ করিব পারে তালিবানে আমেরিকা গিলেন যে তালিবানफोरा নিউক্লিয়ার হাতিয়ার मोनबायगोन बा मोननो हागौ बाइडेनर तालिबान नीति समालोचना করে মার্কিন সিনেট আর প্রতিনিধি সভার 68 সাংসদৰ পত্ৰ লিখি প্ৰশ্ন জো বাইডেনা যা খামাनिखौ मावबाय बे जोबोद गाज्रि जाबाय दा बेखायनो मार्किन पार्लियामेन्टनि व्हाइट हाउसनि 68 एमपिफोरा अजदनि लाइजाम लिरनानै हरदों जो बाइडेननो बे मोजां जायाखै होननानै मा आगान सुरखो नोङो बेनिफ्राय जाबाय मा जनप्रिय आफगान गायक हबिबुल्लाहे एतिया बिक्रि करिसे पासलि आयु जोबोद माने अनजालुमोन बैजोंबो बरायजानाय सासे मेथाइ रोजाबगिरि मुङा हबिबुल्ला बे आफगानिस्ताननिमोन दा थांनानै थानायनि थाखाय बे मा खालामो मैगं फानदों लामायाव सोरबा पिज्जा फानदों आफगानिस्ताननि मन्त्रि मानि बिदि हालोदाव सौफैदों बेनिफ्राय मोनसे रादाबा जाबाय मा মহাকাশচাৰীক লৈ 3 বছৰৰ ভিতৰতে চন্দ্ৰৰ বুকুত নামিব এলন মাস্ক মহাকাশচাৰীफोरखौ लानानै एलन मास्क होननाया अखाफोरनि बिखायाव अखाफोरनि मोदोमाव आगान होगोन बेनिफ्राय आपेलर मूल्य हार हताश हिमाचलर आपेल खेतियाव आपेलनि बेसेना खमायदों आरो बेखायनो हिमाचलनि आपेल आबादारिफोरा आपेल फिथाइनि आबादारिफोरा जोबोद चिन्तायाव गोग्लैदों तालिबानर उत्थानर संकेत प्रतिबेक्षी राष्ट्र रूस अस्त्र बिक्री बृद्धि जे तालिबाननि गिनायाव नसुंसेनि हादोरफ्रा गिख्रंदों आरो ओजोंहाय रूस हादोरा इउएसएसआरआ हाथियार फानदों जोबोद फाननो हादों बे आरो गावसोरखौनो माबानिफ्राय तालिबानफोरनिफ्राय रैखा खालामनांगौ नालाय दा बे जादों बेनिफ्राय 3000 टकात এবটল पानी एकाही भातर मूल्य 7.5000 टाका बेसेबां जे आलाय सिलाय जादों मानसिफोरा द्राखर मादरे व्यापक मूल्य बृद्धि आफगानिस्तान जायनो मेने दखानिफोरा बेफारिफोरा दाम बारायलाबायदों बेनिफ्राय तालिबाने कले महिलाসকল ঘৰতে আবদ্ধ থাকক আমাৰ যোদ্ধাই সন্মান কৰিব নাজানে तालिबाने दिनै मा खोथा बुंदों जे बुंदोंबा जोंनि सान्थ्रिफोरा जोंनि दावहारुफोरा आइजोफोरखौ मान सन्मान होनो रोङा गतिके आइजोफोरा न' सिङावनो था हाबनानै मा होनबावनो बेनिफ्राय भारत हो सारि रेखर मालावार 21 सामरिक अनुशीलन आरम्भ सिन्टेट चीना भारतखौ लानानै गुबुन माखासे गंथाम हादोरा गासै गंब्रै इसोर मालावाराव मा सामरिक अनुशीलन बा आर्मी एक्सारसाइज खालामदों सागराव दा बेखौ नुनानै चीन देशा गिदों बेनिफ्राय जाबाय मा जे 24 घन्टात 31% कोविड संक्रमण बृद्धि केरालायाव जोबोद बांदों कोविडजों साग्लोबजानाया 24 घन्टायाव 31% बारायदों बेखायनो जों सांग्रां जानांगौ बेनिफ्राय ड्रोन व्यवहार नतुन आइन प्रवर्तन भारतत ड्रोन बाहायनायनि गोदान मोनसे आइन बानायबाय भारतआव जायनि मेनि जेरै मेरै ड्रोन बाहायलाबायग्रा जाबाय थाखा थाबानो जाबाय बेनिफ्राय जों थांदिनि खेलानि रादाबाव दुटा हटकजों जुटि इंलैंडत विपदत भारत सेन्चुरी बुग्रा सानै प्लेयार सानै गेलेगिरि इंलेन्डनि टीमाव दा भारतआ खैफोदाव गोग्लैदों देरहानायाथ' गोजाननि खोथा बेनिफ्राय टकिअ अलिम्पिकत देशर महिला हकी दলৰ प्रदर्शने शक्ति दिছে महिला फुटबल दलक बे टकिअ अलिम्पिकआव जी आइजो हकी दोलोनि दिन्थिनाय बे दिन्थिनायाव आइजो फुटबल दोलोआ जौगा माबा गोसो दुंखांदों बे आरो बेनिफ्राय जोबथा
अग्रदीतनि जोबथा राजाब नगद गरर खर्गह तिनि सोरां सिगारे धृत गान्दा गंजों लोगोसे साथाम सोरां मैहुरगिरि फलान हमनो मोनदों नग बे जाबाय दानिया जोङो प्रतिदिन रादाब बिलाइयाव थांनोसै प्रतिदिन रादाब बिलाइयाव दङ जे बे अग्रदीतआव जि दङ बेहायबो बेनो दङ माखासे गैयिफोरखौ आं फरायनो लाबाय जे 5 ट्राकत अग्निसंযোগ गुली निहत 5 ডিমা হাসাওর উমরাংসুত নিখা ডিএনএলএ उग्रपन्थीर भयंकर आक्रमण डिमा हासावआव डिएनएलए होननाय थिउरिया हानजाया हराव गंबा ट्राकआव अर लगायदों आरो सोरखौबा गावदों बा गुलि गावदों फैदों साबा गिख्रंथाव जाथाय जादों दालमिया कम्पानिर कयला क्लिंकार करिबा ट्राक निमिखते भस्मीपुर बे दालमिया कम्पानिमोन गंबा ट्राक लोगो लोगो खामलाव जोबदों बिनिफ्राय पट निर्माणत व्यस्त अखमर श्रमिকক गुलि करि खेदिले मिजयो लामा बानायनाय खामानियाव मुखुब जानाय आसामनि लेबारखौ मिज'फोरा गुलि गावनानै होखारहरदों गावथारनायखौ बुङाखै तो गुलि गावदों आरो ओमफ्राय होखारहरदों एजाक बरखनते गेरुकामुख प्रकल्प भयंकर विपर्यय मूल बान्धर दुफुट अपरेरे बागरिसे हनहिरि ढलपुरन पुनर खहिल गार्डवाला बायफिनबावबाय बे माबायाव गेरुकामुखनि जि सनसिरि प्रकल्प दा दैबाना जादों बेनिफ्राय क्रीड़ा पेन्सनर परिमाण 8,000 पर 10,000 टकाले बृद्धि मैयानि केबिनेट मिटिंआ बे जे क्रीड़ा पेन्सन गेलेग्राफोरनो पेन्सन होदों बे आगोलाव 8,000 मोन दा बेखौ 2,000 बारायनानै 10,000 खालामबाय आरो मोजां रादाब बियो बेनिफ्राय बृहत परिमाणर राज फाक्केरे हिलर नामत चलिसे ग्रेनाइट खनन अन्थाइ जावनांगौ नाथाय अन्थाइ जावनायनि बदलै ग्रेनाइटसो जावखुमादों बेखौ हमनो हादों विधानसभा स्थायी समितिर प्रतिवेदनत बिस्फोरण बेयो विधानसभानि आइन आफादनि जे स्थायी बा जथुमा कमिटि बिनि रेबसुङाव बेरखांदों बिनिफ्राय जाबाय मा नन्दितर हत्याकारि फास्ट ट्रेक आदालतर बिसाराव दाबित बिक्षोभ गोबां रायजो राजाफोर फरायसाफोर लामायाव ओंखारनानै दाबि खालामदों जे नन्दितानि बुथारगिरिखौ दानथारगिरिखौ फास्ट ट्रेकआव बिसार खालामनानै बेखौ गोख्रों साजा होनांगौ बिनिफ्राय जाबाय मा काइलिर परा राज्यत आरम्भ हब 20 रेली हुआ बे गुवाहाटीनिफ्राय निउ माबायाव हाफ्लंसिम खारनो गोनां बे गासिबो ग्लासनि ट्रेना आरो खिरखि ग्लास उखुम ग्लास बे जोंबो सानसे गाखोनांगोन बेहाय नायनांगोन माबायदि बेनिफ्राय बिरोधी निश्चिन्न करार अभियानाव तालिबानफोरा बेरेखाफोरखौ फोजोबस्रांनो नाजादों हामिद कारजाई आब्दुल्ला करिले गृहबन्दी हामिद कारजाई आब्दुल्ला मोनखौ गृहबन्दी खालामबाय हम एरेस्ट हाउस एरेस्ट बे जोब्बाय माबानिफ्राय प्रतिदिननिफ्राय दाना जों थांदिनि जुग संख बे बांला रादाब बिलाइयाव बेहाय दङ रक्ताक्त काबुल बिमानबन्दर जे काबुलनि जि बिरखं गाथोन बे थैजों थै बुंहरजोब्बाय बेहायनो मानसिफोरखौ गावलाबायदों सारलाबायदों बमा होदों आरो 17 थैदों आरो दुखु मोनदों 120 बेयो माबा जादों बे सुइसाइड बम्बारा बमा होदों आरो सोरबा होखो तालिबान नंगौना नङा बेनिफ्राय भारतीयদের নিরাপদে ফেরানোই অগ্রাধিকার भारतारिफोरखौ
जेबो जाल्ला जायाखलासिनो मोजाङै मोजां जिउ खहा जायाखलासिनो मोजां मोजां फिदिंफिननायानो थांखि भारत सरकारनि बियो बेनिफ्राय असमे तृणमूलेर बिस्तारे मरिया सुस्मिता आसामाव तृणमूल कांग्रेसखौ बोरैहाय फेहेरनो हायो बिनि थाखाय सुस्मिताया नाजादों सुस्मिता दिब्बा बेनिफ्राय काजबेरी से पूर्त विभागे बारसे सार्कल डिवीजन जे म्युनिसिपालिटिफोराव खामानि बांदों सार्कल बांदों बेनिफ्राय डिवीजनाबो बांदों खामानि बारायनायनि थाखाय आरोखि बेनिफ्राय 7 বছরে বরাক ব্রহ্মপুত্রের জলপথ সচল করতে পারেনি কংগ্রেস সর্বানন্দ সনোয়ালা बुंदों 60 बोसोरावबो कंग्रेसा बराक आरो ब्रह्मपुत्रनि जि दै लामा बेखौ जेबो जौगाहोनो हायाखै खालि थांखि लादों नाथाय थाखाफोरखौ जाख्ल'नानै नष्ट खालामदों बेनिफ्राय नाबालिका धर्षण 25 बोसोर जेल मेघालय प्राक्तन विधायकेर जे सासे आइजोखौ उन्दै आइजोखौ मेघालयनि सासे एमएलएआ जिनाहारि खालामदों दा साजाया मोनबाय 25 बोसोर जेल जानांगौ बियो महाजन भांसे आजमलेर संग सारार इंगित कांग्रेसर महाजना बायबाय कांग्रेसा आजमलनि लोगोखौ नागारनायनि इंगित इसारा बेखिनियानोसै जुग संखनिफ्राय बेनिफ्राय दा नियमिया बार्तायाव दङ फटक खइल गेरेकमुखर गार्डवाल टानेल रोड दैनि खारथाय बेहाय गेरेकमुखनि जि गार्डवाल बेयो बायफिनबावबाय गिसिखाबावबाय बेनिफ्राय जाबाय मा उत्तर पूबर 8 राज्यर भितरत पंचम स्थानत अखम सा सानजा आसामनि गंदाइन हादरसानि मादाव आसामा 5थि जायगायावसो दङ 7थि जायगायाव सोर दङ सिन्था खालामनो लागा बेनिफ्राय नैबेखौ साइबर रहमानिखौ खनसे फरायबावनोसै बरपेटात साइबरत बहु महलिया अट्टालिका पेट्रोल पाम्प 100 बिघा कृषि भूमि 30 खन दखान बा साइबर रहमान सासे एसीएस अफिसार बेसेबां माबानि स्टोरेज बिल्डिं बेनिफ्राय पेट्रोल पाम्प दङ 100 बिघा आबादनि हा दङ 30 खान दखान दङ बेनिफ्राय जिलार भितरते एकेटा विभागर कनिष्ठ अभियन्ता पर्यन्त बिखाया बदलेर कर्तृत्व उपायुक्त जे दाना डिसिफोरानो गावनि जिल्लानि मावफारियाफोरखौ ट्रान्सफार खालामनो हासिगोन सरकारखौ माने दिसफोरखौ नांलायला बेखौ दिसफोरानो मोनथाय होबाय डिसिनो बेनिफ्राय मा जाबाय बुद्धि নহয় যাত্রীবাহী বাসৰ ভাড়া माने होनदों मा बासनि भाराया बारायनाय नङा बांनाय नङा बेखौ आसाम सरकारासो बुंदों मटर मालिकफोरा बुङाखै ड्राइभारफोरा बुङाखै बेनिफ्राय खनवाल डक्टर हरमार उपस्थितित HCSLৰ সৈতে बुजाबुजिर चुक्ति HCL होननाय मोनसे आफाद दङ HCSL होननाय आरो बेजों हिमन्त बिश्व शर्मा आरो डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो सर्बानन्द सनोवालनि नुजाथिनायाव बे पान्डुआव जादों बियो थारैनो माबासो आरो जाहाज फाहामग्रा जायगा गेरेज बादि बेनिफ्राय कोयला परिवहन भुवा रसिद कोयला रोगानायाव नकल रसिद 180 कौटिर केलेंकारित ग्रेप्तार गुवाहाटीर बेवखाय गुवाहाटीनि सासे फालांगिखौ 180 कौटिनि केलेंकारि खालामनायनि थाखाय हमबाय दा बेखिनियानोसै नियमिया बार्तानिफ्राय जों आरो गांसेल' रादाब बिलाइयाव थांनोसै आरो बारा हानाय नंला
बे जाबाय दैनिक असम। बे दैनिक असमाव दङ मा भारतीय नागरिक उद्धार अभियान अग्राधिकार केन्द्र मिरु सोरखारा बुंदों जे भारतारि नोगोरारिफोरखौ आफगानिस्ताननिफ्राय रैखा खालामनायानो गिबि हाबा गिबि थांखि। बेनिफ्राय एबार सांसारि जुबती प्रेमिकर आक्रमण सांसारियावबो बै धेमाजियाव जानाय बादि सांसारियावबो सासे हाबा जाखानाय सानै गथ'नि बिफा दुथाङा गोसो थोफ्लायनाय सासे हिनजावखौ दाखालि दानदों। बे दाखालिथ' नङा, बे मैयानि जाथाय। बेनिफ्राय शिक्षक छात्र भेक्सिन बाध्यतामूलक स्कुलाथ' खुलिसिगोन र' फाइनाल इयारफोराल' खुलिबाबो, नाथाय फरायसाफोरा एखे भेक्सिन लानांगोन आरो बिनिख्रुइ बांसिन फोरोंगिरिफोरा लाथारनांगोन। फरायसाफोराबो लानांगोन आरो फोरोंगिरियाबो लाथारनांगोन आरो फोरोंसालिया कम्पालसारिथार। मुद्राकरण अधिक भयाबह रूप लব एलपिजि पेट्रल पণ্যৰ दाम বৃদ্ধি। बै जे मनिटाइजेशन खालामदों मिरु सोरखारा बिनि दायावनो एलपिजिनि दामा बांगोन, ओमफ्राय पेट्रल डिजेलनि दामाबो जोबोर बांगोन बेखौ गिख्रंदों। बांनो हागौ आरो बांगोनानो। मेट्रिकत अनुतीर्ण 30,000 শিক্ষার্থীর 22,000 বহিব বিশেষ পরীক্ষা जे जरखा आनजाद खुंगोन एसएसएलसिनि बेहाय 22,000 जरखा आनजादाव आनजाद होफिनगोन जफिनगोन आरो। बेनिफ्राय संसद सरणे कक्षायसुद नेता अबर सुरक्षा समितिनि दैदेनगिरिया बुंदों जे नबसरनिया बे एमपिया मोनसे कक्षायसुद जानाय लामानिफ्राय दोरोदलांनाय सासे नेतासो, बेखौ जोङो खाथ्रि खालामा। बेखिनियानोसै दिनैनि जि रादाब फरायनाय आरो दिनैनि जे रादाब फरायनाय बेखिनियावनो फोजोबबाय। जोबथारनायाव आं नोंथांमोना आंनि गोरबो सिंनिफ्राय मोजां मोननाय आरो साबायखर आरो खुलुमनाय जासिनानै एसेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों।